First of all, आङो भिडिअखौ कुइसननिफ्राय स्टार्ट खालामनो गोसो जादों। कुइसना जाहैबाय नोंथाङा सरकारनिफ्राय स्मार्टसिन नामा? नोंथाङा सरकारखौ बुद्धु खालामनो हागोन ना? बिनि फिननायखौ नोंथांखौ कुइसनाव कमेन्टआव लिरहरनो थाखाय आं खावलायो। बियो स्कुल नङा कि नोंथाङा कमेन्ट लिरहराबा फिननाय लिरहराबा नोंथाङा पानिशमेन्ट मोनगोन बा आङो खेमजों नङा कि आं नोंथांखौ पानिशमेन्ट होनो हानाय। बाय द वे आङो बिनि फिननायखौ मोनथिनो थाखाय लुगैयो। आङो भिडिअखौ मोनसे एग्जाम्पलनि गेजेरजों स्टार्ट खालामनो नागिरदों। एग्जाम्पला जाहैबाय हमना लादो नोंथाङा आंनियाव हाजिरा मावदों आरो नोंनो आंनो फैसाखौ होनांगौब्ला बियो माबायदि केस जागोन ना माबायदि इस्यु जागोन बिनि फिननायखौबो साननानै नाय। दानिया आङो डाइरेक्टलि पलिटिक्सआव फैनोसै आरो आं बेखौ सिदा सिदा बुङो सरकारा जाम्बा नङा कि नोंथांजों फिदिंजानो हानाय बा पाब्लिकआबो जाम्बा नंला कि सरकारजों फिदिंजानो हानाय। बेयो माब्रै जागोन? सरकारा सिदा सिदा बुंनो थाङोब्ला पाब्लिकनि जरावसो सरकारा जायो। माब्रै? पाब्लिकआ जेरै हास्थायो बेबायदिनो सरकारा मावो। सरकारनियाव गासैबो नोजोरिया थाखायो कि मा मावनो ना पाब्लिकआ मा डिमान्ड दं पाब्लिकनि गोसोआव मा दं बिसोर गासैखौबो हमनो हाखायो। बेनिखायनो पाब्लिकआ जेरै लुगैयो सरकाराबो बेबायदिसो मावो। दानि केसआव जोंनि बायदि केसआवहाय एसे आलादा। नोंथाङा फैसा लानानै भट होनायखौ मोजां मोनो ना मोना? बेबो मोनसे कुइसन। जोंनियाव एसे आलादा। मानो होनना बुङोब्ला जोङो इउपिपिएल बा बिपिएफ मोननै पार्टियाबो जोंनिनो पार्टि। जोंनि बर'निनो मोनसे रिजनेल मोनसे पार्टि ना। बेनिखायनो आं बुङो कि जोंनि केसआ एसे आलादा ना। जोंनि स्टेट लेभेल बा सेन्ट्रेल लेभेल बेयाव मोनसे केसआ आलादा। नाथाय जोंनि बड'लेण्डआव जोंनि बिटिसि रिजनावहाय बेनि केसआ एसे आलादा। मानो होनना बुङोब्ला जोंनिनो मानसि ना फैसा लानानै भट होबाबो बांद्राय जेबो नङा ना बेबायदि नुयो आरोखि साननानै नायब्ला। नाथाय बाव एसे जों साननांगौ दङ ना सरकारा गियानि साननो हानाय फिउचारखौ बुजिनो हानाय पाब्लिकनि मा होनना बुंगोन उखैनायखौ सुफुंनो हानाय ना पाब्लिकनि मतामतआ पाब्लिकनि ना मेन्टेलिटिया मा लुगैयो बेखौ नायनो हानाय बुजिनो हानाय सासे सरकार जायोब्ला बिराद मोजां। बेनिखायनो जोङो बेखौ साननानै नायोब्ला जोङो फैसा लानानै भट होनाया एसे जाम्बानि खामानि जायो। बेनिखायनो आङो बेखौसो पाब्लिकफोरनियाव माने मा होनना बुंगोन मोनसे एवारनेस बायदि आं खालामनो गोसो जादों कि सानना नाय मोनसे माबाया ना पार्टिया पलिटिक्स गेलेनो थाखाय ना इलेक्सनाव बिसोरो बेसेबां क्रर थाखा बाहायो सानना नायफिनदों नोंसोर मालाबा बिराद क्रर मिनिमाम खालामबाबो 2 निफ्राय 3 क्रर बिसोरो मोनसे इलेक्सननि थाखाय बाजेट खालामखायो। मेक्सिमाम हिसाबै 5 निफ्राय 10 क्ररसिम बिसोरो एकदम बाजेट खालामखायो। हमना लादो दिनैनि केसआव आं बुंनोसै फैसा लानायनि बेलायावहाय जयनिं प्रग्राम जागासिनो। जयनिंआ ओरैनो जयनिं नङा बेवहाय फैसा होनाय जायो। फैसाया per person 500। नोंथांमोना माब्लाबा साननानै नायफेरदों 5000 जन मानसि बिसोरो जयनिं खालामबा 500 हिसाबै बेसेबां जाहैगोन 5000आव 25 लाख जायो। 25 लाख जुदि 10,000 खालामबालाय 10,000 जन बिसोरो जयनिं खालामबा 50 लाख जायो बाहाय 50 लाख आरो बिसोरथ' 5,000आवल' थाथ'वा 20,000 जन बिसोरो जयनिं प्रग्राम खालामोबा मा जागोन 50 1 क्रर जाहैयो बाहाय 1 क्रर बाजेट। आरो बे गेदेरफोरनि बाथ्राया पार्टि लिडार्सफोर जइन जानाया आलादा बेयो मोनसे डिलसो बिजनेस डिल नोंथांमोना बिनि सिंनि बाथ्राखौ बुजिनो हानाय नङा। आरो मोनसे राजखान्थिनि लिडारा मोनसे राजखान्थियाव जयनिं जानायाबो बेयो जास्ट सिम्पोलनेस नङा बेयाव बिराद गिदिर मोनसे केस हाबनानै थायो जायजों मोनसे पार्टिया गुलाय गुजाय आरो जोबस्रांनायावबो फैनो हागौ। बेयो मोनसे साधारन मोनसे भाब नङा जाय भाबखौ आङो नोंथांमोनजों शेयारबो खालामनो थाखाय हाजोबा। आरो बेल' नङा जोङो 1 क्रर साननाय बेबायदिल' केस नङा बिराद दङ। सानना लादो मोनसे मिटिङाव खयजन
एटेन्ड खालामो मोनसे मिटिङाव बेसेबां जमा जायो खमसे खम 10,000 निफ्राय 20,000सिम जइन जायो माबा जायो अब्ला जुदि दाखालि 200 होजोबदों 200 हिसाबै सानबाबो 10,000 बा बेसेबां जागोन 20 लाख फैसा मोनसे मिटिङावनो होनांगौ पाब्लिकफोर होनायानो 20 लाख बिसोरो होयो अब्ला मिटिं बाजेटआ आरो आलादा जुदि मोनसे मिटिङाव 20,000 जन माबायोब्ला 20,000 जन एटेन्ड जादोंब्ला बेवहाय बेसेबां जागोन 40 लाख जायो 40 लाख पाब्लिकनोनो आरो मिटिंनि बाजेटआ आलादा मेलनि बाजेटआ आलादा बेबायदि गोबांथार फैसाया आंनि नोजोराव वेस्ट जायो वेस्ट जाय फैसाखौ crore फैसाखौ जोङो माबा मोनसे बाजेट खालामनायावहाय माबा मोनसे फाइनान्सियेल बाजेट लायोब्ला बिराद मोजां जागौमोन डेभेलप जागौमोन बेनिखायनो बियो सोरनि आइडियोल'जि बियो पाब्लिकनिसो आइडियोल'जि नोंथांमोना बुजिनो थाखाय हानाय नङा ना सोरबा बुजिनो हाग्राया बुजिनो हागोन बे पाब्लिकनिसो आइडियोल'जि जायहा फैसा होगोन बेनावसो भट होगोन 500 थाखाया दिनैनि दिनाव देरसिन 1000 थाखाया दिनैनि दिनाव देरसिन 200 थाखाया दिनैनि दिनाव देरसिन जाबाय बेनिखायनो आङो बुंनो सानोखि जोंनि आइडियोल'जिया ओरैबायदि जानांगौ कि जेरै आं दहाय एग्जाम्पल बुंदोंमोन भिडिअ स्टार्ट खालामनायनि सिगां बे एग्जाम्पला नैबाव हाबनानै फैबाय नों आंनियाव हाजिरा मावदों आरो नोंनो आंनो फैसा होनांगौब्ला बियो केसआ माब्लाबाबो जाया बिनि सलुसना माब्लाबाबो कारेक्ट जाया बिनि सलुसनखौ आरो दिहुननोबो हाया बेनिखायनो पाब्लिकनि आइडियोल'जि आरो पाब्लिकनि मतामत जोंनियाव रं मोनसे इमप्लेसनाव दं पाब्लिकआ जायनि गेजेरजों सरकारा बेवहाय फुलफिल खालामनो थाखाय खालामनायाव सरकारा एक्चुअलि फेल जादों why this is the ideology of पाब्लिकआ मा लुगैदों पाब्लिकआ मा मतामत लादों बिनि सायावसो सोनारो जुदि पाब्लिकआ दिनै फैसा लानायखौ बन्द खालामनानै भटखौ राइट पार्टियाव राइट लिडारखौ सायख'योब्ला जानो हागौ नेक्स्ट लेभेलसिम जोङो डेभेलप आपग्रेड जानो थाखाय चान्स मोनगौमोन नाथाय बेबायदि माब्लाबाबो जाया बेबायदि जोंनाव माब्लाबाबो जानो चान्स गैया why illiterate जोंनाव illiterate जोङो मा होनना बुङो जोंनि पलिटिकेलनि बाथ्राखौ जोङो दाबोनो हमनो हायाखै दाबो बुजिनो हायाखै बेनिखायनो जों illiterate आइडियोल'जिया जोंनो सोलायनांगोन जेब्लासिम जोङो आइडियोल'जि सोलाया अब्लासिम जोंनियाव गुड पार्टि गुड लिडार गुड डेभेलपमेन्ट जोंनियाव जानो थाखाय गोब्राब जागोन बेनिखायनो आङो लुगैयो कि बेखौ एसे साननानै जोंनि फैसा लस जागासिनो सरकारनि फैसा लस जानाय माने जोंनि फैसा लस जानाय 500 थाखाया माब्लाबा देरसिन जानो हाया बेनिखायनो आङो नोंथांखौ जास्ट एवारनेस हिसाबै बे भिडिअखौ लानाय जादों थेंक इउ सो माच बाय